आङो इउपिपिएल दलखौ बिराद बाख्नायदों। माने जोंनि सिमला बागानगुरि, सिमला बागाना बिराद गोदोसोनाय गामिमोन। दिनै बे सरखार गोदान जानाय लोगो लोगो जोंनि बान्दो, माखासे जाम्फै, माखासे ओरै खना खनला खामानिया जानानै फैदों बिराद मोजाङैनो। ओंखायनो आङो आंनिफ्राय इउपिपिएल दलखौ आं बिराद बाख्नाय थादों आरोखि। ओरैनो माबायदि खस्थ' जायोमोन नोंथांमोना लामा? खस्थ'आथ' जोंनि फरायनाय आरो गायनाय फुनायाव बिराद खस्थ'मोन। बै साहाथिं मोनसे लामा दङ, दावराय गाबनाय होननाय, एकदम ओरै मोसा गावनाय दङ, ओमफ्राय फाथाल सानानि दङ। बे गथ'फ्रा जोंनि ओरैहाय स्कुलाव फरायफैयो सिमलागुरियाव, ओमफ्राय बै मारुपारायाव। दा बिसोरो बिथां फंबाय बाबुमोनहा दै गानांला आरो जोंनो माखासे लामाखौ सरखार गोदाना मावनानै होदों, जोंनो हरदों फैसा, जों मावनानै होदों आरो गामि ओनसोलाव। ओमफ्राय दालां फिसा फिसा बिदिनो जाब जुब दाब दालां लुनानै होदों आरो जोङो। सिगांनि समाव बे सिगांनि समाव बेफोर लामाया एकदम गैथारामोन, हाब्रु हालामोन आरो एकदम नायजायामोन, खना खना हाग्राजोबमोन। दा एकदम साफायैनो जानानै दं आरो जोंनि। आबाद मावनायनि बेलायाव दै जगायनाय? आबाद मावनायनि बेलायावथ' आरो मा बुंबावनो, जोंनिया एकदम माने साफ्रा जाब्रा रोगानायावनो फाफ्लि बायदिसिना बिराद खस्थ' मोननानै हयथ' हा लानो साननै गाहाम बन्द' जायोमोन आरो मावग्राफ्रा, आबादारिफ्रा। दा जोङो सिमला बागानाव नैबे स्कुलनि सोनाबजों दहाय सारमोननानै नायनानै फैबाय, जोंना खामानियाबो कमप्लिट जादों आरो खोलाजों आवगोलनियावबो जाखांखाबाय। देग्लायनि बोसोराव बे थांनाय बोसोराव गायनो मोनबाय आरोखि। मा आसा खालामबावो एबार? आरो उननि समावथ' आरो बिनिख्रुइ साबसिन जाबावगोन होननानै आं सानो आरो। गोबाव समनि उनाव 14 नं चिरांदुवार बियाबनि आं सासे रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै मोनफ्रोमबो प्राइमारिखौ सानथामनि हाबाफारि लानानै जोंनि ब्लकनि दैदेनगिरि, प्राइमारि दैदेनगिरिफोरखौ लानानै गिदिंदों। बे गिदिंनाय टाइमाव जोंनि इउपिपिएल दोलोनि मानाव गेदेद चिफ, मानाव गेदेद आफादगिरि बा दिनैनि जोंनि सरकारनि चिफ बिथांनि दैदेननायाव जेसेबां मानि खामानि मावफुंजादों, बेफोरनि फिथा हानायनि हाबाफारिखौबो जोङो लाफादों। बेनि गेजेरजों जोङो जोंनि रायजो राजाफोरनि गोनांथि, रायजो राजाफोरनि जेंना बेफोरखौ मिथिनायनि बिथांखिजों थांनाय सानथामखौ दिनैखौ लाफानानै जों बे हाबाफारिखौ लादोंमोन। गोबां रायजोफोरनि अजद, रायजोफोरनि खावलायनाय, रायजोफोरनि गोजोननाय, बेफोरनि गेजेरजों बे सानथामाव आं गोबां मेसेजखौ कालेक्ट खालामबाय आरो बेनि गेजेरजों जोङो थुनलाइखौ जों जेरै थुननानै मोजां मोनसे बिथिंजों लांनो हायो, बे जोंनि हालामखौ मोजां बिथिंजों लांनायनि खामानिखौबो जों दा जोंनि पार्टिया इउपिपिएल दोलोआ 14 नं चिरांदुवार ब्लकनि खामानिखौ मावलांनायनि थाखाय थांखि लासिगोन।